Hello friends, welcome to my YouTube channel. So लोगोफोर नोंथांमोननि सेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। लोगोफोर नोंथांमोना एसेब्लाबो बुजिखाबाय जानांगौ थाम्बनेलखौ नायनानै आं मानि सायाव आपडेट लाबोदों। लोगोफोर बर'नि सासे मुंदांखा फावखुंग्रि फुजि बसुमतारी आब'आ गावनि FB पेजनि गेजेरजों फोरमायनानै होदों जे मिथिंगानि मोनसे सोरजिथाय रंजानायजों लोगोसे जोंनि गोदान आगान we can't wait to meet our little one माने नोंथांमोनहा मिथिखाबाय जानांगौ आरो बिथां फुजि आब'नि जायफोर अफिसियेल फ्रेन्ड बिथांमोनाथ' ओरैनोबाबो मोनथिखाबाय बिथाङा दासान्दि प्रेगनेन्ट बिथाङा सासे गिबि गथ'नि बिमा जानो थांगासिनो दं। लोगोफोर फुजि आब'आ जोबोरैनो नायनो एक्साइटेड जानानै दं गावनि इयुन जोलैखौ नायनो थाखाय। एडभान्स कंग्रेचुलेसन आब'निसिम आरो जोंबो बिथांनि फैनो गोनां गिबि बेबिखौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै थाबाय जाहाथे बिथांनि फैनो गोनां जोलैया मोजाङै मोजां मोनफुंजाथों बेखौ मिजिंथिबाय। लोगोफोर भिडिअनि आपडेटआ बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो।